गोजोनथाव खौरां, बर' हारिनिफ्राय सासे बर' फिसाया भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट महरै सायख'जादों। भारतारि फाइखि हान्जायाव साख्रि मावबाय थानाय सासे बर' फिसाया भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट जानो हाबावबाय। सायख'जानाय बर' फिसानि मुङानो जाबाय चिरन्जित चान्द बसुमतारी। मिथिनो मोननाय बादिब्ला, लेफ्टिनेन्ट चिरन्जित चान्द बसुमतारीनि बिफायाबो भारतारि फाइखियावनो मावोमोन। लेफ्टिनेन्ट चिरन्जित चान्द बसुमतारीनि बिफानि मुङा बेस्तिराम बसुमतारीमोन, नाथाय दा जिउ गोमालांबाय। चिरन्जित चान्द बसुमतारीनि भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट महरै सायख'जानाया थारैनो ओनसोलाव बयखौबो गोजोन होदों आरो बर' हारिनि गेजेराव गोग्गाथाव बुब्लिबो लाबोनो हादों। गोजोनथाव खौरां, बर' हारिनिफ्राय सासे बर' फिसाया भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट महरै सायख'जादों। भारतारि फाइखि हान्जायाव साख्रि मावबाय थानाय सासे बर' फिसाया भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट जानो हाबावबाय। सायख'जानाय बर' फिसानि मुङानो जाबाय चिरन्जित चान्द बसुमतारी। मिथिनो मोननाय बादिब्ला, लेफ्टिनेन्ट चिरन्जित चान्द बसुमतारीनि बिफायाबो भारतारि फाइखियावनो मावोमोन। लेफ्टिनेन्ट चिरन्जित चान्द बसुमतारीनि बिफानि मुङा बेस्तिराम बसुमतारीमोन, नाथाय दा जिउ गोमालांबाय। चिरन्जित चान्द बसुमतारीनि भारतारि फाइखि हान्जायाव लेफ्टिनेन्ट महरै सायख'जानाया थारैनो ओनसोलाव बयखौबो गोजोन होदों आरो बर' हारिनि गेजेराव गोग्गाथाव बुब्लिबो लाबोनो हादों।